जोङो जा एसे मोनो बेखौनो जों गोजोननाय मोन्दों आरो जोङो जेन'बा जोङो एसे खस्थ'यै मावनानै जाग्राफोर जोङो जा एसे मोनो बेखौनो जों गोजोननाय मोन्दों आरो जोंनि बे एसे एनै सहाय होनायखौनो जोङो एसे गोजोननाय मोनबाय मोजां मोनबाय जोंथ' आबादसो मावो जेबो गैया दा जोंनि माबायाव जेबो माबा गैया मावनानै जानो मानोबो जों दा रोंबाबो रोंलायलायसो जाहैबाय गोबां मदद होगोन ना बे 5,000 नोंथांमोननि थाखाय मदद होसिगोन एसे दा नै माइ हानाय मानाय बिदिनो ट्रेक्टर बा एसे एनै न'खरफ्राव सिगाङाव मोनबायना मोनाखैमोन मोनाखै मोनफेराखैना गणितनि एमसिएलए राजिब कुमार ब्रह्म बिथांनिसिम मा खावलायनो सानो जिहेथु बिथांमोना नोंथांमोननो बे माबाखौ जगायना होदों जाबाय जों बिथांनिसिम जेनेबा जों मानगिरि जों राजिब कुमार ब्रह्मनिसिम जोङो साबायखर बावनाय थाबाय जा एसे मोनो बेनो जोंनि थाखाय जथेस्थ' औ बबेनिफ्राय फैखो आंथ' ओरै सालमारिनि औ आं मा बुंनो रोंनो माने आङो जाहारबारि एरियानि आरो ओमफ्राय गामिया बड'फुर ओमफ्राय सारमोननि अननायाव जा जेखौ मोनदों बेखौनो आं गोजोननाय लाबाय फिसा फिसौनि थाखायबो फरायनायनि थाखाय एसे मदद होनाय जायो आरो बेखौनो आङो बुंनानै फोजोबनाय जायो सिगाङाव मोनखांबायमोन नामा सिगाङाव आं मोनफेराखै आरो दिनै बेखौ मोननानै आं जोबोद गोजोनदों सारमोनहाबो जेरैबो अननानै जेरोखोम खावलायनानै होदों बेबायदिखौ दिनै साबायखर होनाय जाबाय आरो उन समावबो बेफोरबायदि सरकारनि अननायखौ लुबैगोन नामा अननायखौ लुबैगोन आरो जों बिदिनो खौसेथि थाखानाय जोंहा गोदोनिफ्रायनो बे सारजों थायो जों राजिब सारजोंनो जों गोदोनिफ्रायनो थाबोखानायखा जों सोलाय सोल' गैया बेखौनो आं बुंनानै फोजोबनाय जाबाय ভাল লাগিছে আগতে পাইছিলে না নাই এনেকুৱা আগতে পোৱা নাই নাই না কি কাম কৰে আপুনি খেতি কৰে এতিয়া চৰকাৰক কি ক'ব যিহেতু আপোনালোকক দিছে ভালে आंथ' बेखौनो बुंगोन माने मोनफेराखैबो नालाय जा एसे मोनदों बेखौनो गोजोननाय मोनदों आरो मा मावो आं ओरैनो गामियाव दखान फिसा मैगं बेफारि मावो माला समनिफ्राय मावबोनाय मावनाया आं बेबायदिनो न'आव जेबो खामानि गैयाबा मावो आरो दा जेबो खामानि गैथ'वामोन नालाय बिनि थाखायनो दा आं बेखौ मावथ'गासिनो दङलाय नोंथांनि खामानियाव माबायदि मदद जागोन बे 5,000 जोंनावथ' न'खराबो फिसा नालाय बेनो एसे थोथ'नाय बायदि आरो फेहेरनो हागोन बेजों जेनेबा औ बेजोंनो एसे फेहेरनो हागोन बबेनिफ्राय आङो सिजौगुरिनिफ्राय स्पेसियेलि जे बे ओनसोलनि एमसिएलए राजिब कुमार ब्रह्म नोंथांनो जगायनानै होदों मा खावलायनो मा गोजोननाय जासिनो सानो नामा राजिब कुमार सारखौ जा एसे हरदों बेखौनो थेंकिउ होबाय आरो